स' लोगोफोर बे भिडिअखौ नायनानैथ' बयबो मिन्थिखाबाय आरोना गाइस माने ओमफ्राय खास्रि बिस्रि माने सासे गथ' गोनां हिनजावखौ माने माबायदि फाथैलाय बिसिदों आरोना गाइस माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना गाइस ओमफ्राय नैबे दा भिडिअनि क्लिपखौ ससे नायलांदो आरोना गाइस ओमफ्राय नाथाय ओमफ्राय बे भिडिअ फाथैलाय बिसिनायनि गेजेरावनो माने 12 लाख हरनायनि खोथा बुंनाय खोनादों आरोना बिनिफ्राय माने 12 लाख होनदोंल'सो हय माने थाइसेबो फैसा मोनाखै होननानै माने कल रेकर्ड मोनदों आरोना गाइस नैबे कल रेकर्डखौ खोनासंदो आरोना गाइस नै बियो न'आव दंहैसै ने दायो माने न'आव लाबोना दोनफैबाय जोंहा औ दा न'आव मैया मोनफैबाय आरो औ ओमफ्राय जाथाया मा जानायमोन जाथाया माने हौवाया माने बेलेग हिनजाव गोसो थोयो सानै साथाम आच्छा गोसो थोना बे हिनजाव माने हौवा गैखाया गथ' गोनां ओमफ्राय बिहा माने सिगां माने बिहा हाबा जानाय माने ओमफ्राय खुदिया सानै थालांदों हौवासा सासे हिनजावसा सासे गिबि हिनजावा गोमानायलाय जोंहानि बिदा जायो नालाय कन्टेक्ट खामानि माने बिसोरो लायो नालाय बिसोरो बेनिफ्राय जोंहा बिदाया होनबाय दे होनबालाय मुगैया मुजुमाबा आंनि बिनानावखौ माबानोसै होननानै जोंहा बिनानावबो माने दे बिदिबालाय नोंनि खोथाखौ आं दानला मुगैया मुजुमा आं थांनानै संसार जाहैगोन बे जेबो नङा होननानै बुंनायलाय बिदानाव बिनायलाय जोंहा बिनानावबो थांबाय आरोना बेनिफ्राय थांनानै मोजां रायजो जाबाय ओमफ्राय जेला डिलिभारि केस जाबाय डिलिभारि केस थानायनिफ्रायनो जोंहा बिनानावखौ माने सैला आच्छा ओमफ्राय खै बोसोर जाखो ओरैनो हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन बोसोरनैल'सो बोसोरनै ओमफ्राय गथ'आ खै बोसोर जाखो दायो गथ'आ 6 मासाव हाबबाय हौवासा ना हिनजावसा हिनजावसासो आयै सनाले ओमफ्राय दा माने बिदि जाबाय ओमफ्राय दाना बेजों माने रिलेसनशिप थाबाय बै हिनजावजों थानायाव माने बे हिनजावजों फैसा थाखा हैबाय थायो जोंहा बिनानावा माने डिलिभारि केसाव नायफिनला नालाय बेयाव नायफिनाबा बोरै आङो थागोन आं न'आवनो थांनानै देहाखौ फाहामनानै हामबाथाय न'आव फैफिनसै होननानै माने हौवाया गावनो दोनफैबाय आरोना न'आव दोनफैनानै जोङो सिजारिं खालामो बेयावबो माने खबर गैया जै दोनफैबाय खबर गैया फन गैया फैसा थाइसे हराखै जोंनो न'निफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै सिजारिं खालामबाय मा खालामबाय गथ'खौ एसे फेदेरना हरबाय थांनाय लोगो लोगो माने जोंहा बिनानावखौ सैला माने जोगारो गथ'खौ माने दाद्रि होयो गोरलै समावनो मा नङा होननानै माने बुहुद आलाय खालामबाय बिनानावा दै दाख्लैबावै थांनायनिफ्राय आरोना माससो जाहैबाय आरो मोनबासो बिराद आलु बाथोनजों बिदिनो ओंखाम जायो खरस होफैया गावहा बिदिनो थाङो बिथिं जाहोयो बै हिनजावनाव गोथाव हराव फैयो बेनिफ्राय बिजावजालिनो मालाबा माइरं गैयाबा ओंख्रि गैयाबा बिजावजालि गेदेरनाव जाहोयो गावनि फिसाज्लाखौ जाहोयो ओमफ्राय मालाबा बिदिनो ना गोरान एसे आलु आदा केजि बिदि पियास फवासे बिदि बायनानै बिदिनो बाथोन जायो आरो बिसोरो बिनानावा होनहरबाय आरो माबायदि सहायबावगोन आं होननानै ओमफ्राय जों होनहरबाय थायो नालाय दे नायफै बेसे माबायदि हिनजाव लाबोनानै फैयो बियो नोंखौथ' रायजो राजा साखि लानासो लांदों जों थाङाखै नायथार माबायदि नों आलु बाथोनजोंबाबो ओंखामखौ जानानै सहायनानै था होननानै जोंनि बिदि बुंनायाव बिनानावाबो बहुद सहायनानै थाबाय आरोना थानानै माने दाख्लैबावै बै सिख्लानि नाम्बार मोननानै सहायनो हायियाव बे हिनजावनो फन हरबाय आरो जोंहा बिनानाव आरोना नों हिनजाव गोनां हौवाजों मानो नोङो बिदि माबानांगौ आंनि न'खरखौ मानो सिलिंखार खालामखो नोङो मानो बेफोरबायदि मिथिखानानै मानो बिदि बायदि खालामखो होननानै नांलाय हरनायाव जोंहा बिनानावजों बहुद थरखा थरखि जाबाय ओमफ्राय जोंहा बिनानावखौ होनबाय नोंखौ नोंनि हौवानो नांखायानो
नोंखौ फैसा होनानैबाबो नोंखौ हगार हरगोननो बिदि आतसा जाबाय फैसाजोंबाबो नोंखौ हगार हरगोन नोंखौ नांखायानो ओमफ्राय गामियाव माने बियो दा खोनानो मोनबाय दहाय फुङाव सानसे सिगांनो माने हौवाया जोंहा बिनानावनि बिखुल माने गय जरा फाथै जरा लानानै गामिनि मानसिफ्रा माने नोंसोर जेरैखि जायाबाबो आं बे हिनजावखौ बोखानानै होथारनांगोन होननानै बुंनाय खौरां फैबाय आरो दहाय बिदि होननायाव माने गामिनि रायजोफ्रा बेबायदि घुस जानाय सिस्टेम फैबाय खोमा सिगां बेफोरबायदि रायलायनाय राव ओंखारबाय नामा बिसोराव दा बेबायदि माने बिसोरो उदितसो लादोंमोन फुङाव जोंहा बिनानावा सानदोंमोन मिलायना होगोन अनलायनानै रायजोजों मोजां जागोन साननानैनो माने मिलायना होगोन होननानैसो माने सानदोंमोन आरोना आरायथासिम गावसोरनि गामिनि उदित जाबाय ओमफ्राय दसेनो बिनि मिटिंखौ लाबायनो दसेनो फाथैखौ बिसिना होबाय जाहैबाय आरो माने बिराद दुखु आरो बेबो हरनि समावसो ना हरावसो खालामना होबाय आरो हरनि समावसो मा आयेन बेलाय एसेग्राब खोमसि इमान गाहाय थाखोनि मानसिफोरना बिसोरो बेखौथ' लांफैनायाव बुहुत गिदिर गिदिर मानसि आरो बिखौ आनसलिकआवसो हाबा होदोंमोन दा आनसलिकआ नायनांगोन ना आरो बेखौ आनसलिकआ बेखौ बिनि केसखौहाय आनसलिकआ आखायाव लानांगोन सिस्टार दा ओमफ्रायो जेन'बा फैसा होनानै माने फाथैलाय बिसि होदों बिसोर गामिनिया नङा होमबा खै लाख हरदों होनदों हराखै थाइसेबो हराखै माने बिसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय मानसिया सारेनाबो मोनबोआखै आयौ थगायदों होनबालाय उनाव माने जेनथेन जोंहा बिनानावा आं माजों थांगोन होननानै बिसोरनि रायजोफोरनाव माने आंनो रायजोफोरानो फैसा 4,000बाबो हरथारनांगोन आं न'आव माजों थांगोन होनना गाबै गाबै बिनायाव माने फैसा 5,000 सोना हरदों आरो आतसा माथो 12 लाख होदों होननानै भिडिअआव नुदों आरोना बेखौनो आङो सोंनाय जादों 12 लाख फैसा थाइसेबो हराखै बेनो माथ्र बिसोरो फोसावदोंल'सो 12 लाख हरगोन होननानै ओमफ्राय दा गावसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय दा बिराद आलाय-आथानि जाना फैदों आरो जोंहा बिनानावा माने बिराद बिखा खामथावथाव माने दुखुनांथावथाव बोरैबा गोरबोआव बिखा लानानै सोर दुखु मोना जोंनो बेसेबां दुखु मोनदों जोंहा बिनानावाथ' गारनो गोसो गैयामोन बिराद ससियेल मिडियाआवबो नुखाबाय नुदों आं फाथैलाय बिसिनो गोसो गैया आं फाथैलाय